थ' बेखौ मोननो हागोन जेसाया बिजाबनि 43 बाहागनि 8 आरो 19 सिरिखौ जोङो नायनो बे समाव जेसाया बिजाब 43 बाहागनि 8 आरो 19 सिरिखौ जोङो फरायनानै नायनि बयबो मिथिखागौ बे बाइबेल सिरिफोरखौ मोनबाय ने सेंग्राफोरनिफ्राय सासे अननानै फरायनानै खोनासंसै लायाखैना सिख्लाफोरनिफ्राय लायाखै नामा जेसाया बिजाब नाङा अब्ला जोङो बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय मोजां रोखोमै फरायनानै मिथिनो खोनानो मोनबा जे गोजाम बोसोराव जोंहा जानानै थांदोंमोन बायदि रोखोम घटना बायदि बायदि जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जोंनि समाजाव जोंनि गामियाव जोंनि देशआव ना दा बेफोरखौ दिनै जोङो बिजिरबाय थानो नांलिया दिनै बेखौ बावगारनोसो थोनदों रिक्वेस्ट खालामदों इसोरनि गाहाम बाथ्राया जोंखौहाय बेफोरखौ बावलांदो दा बिजिरसै सोरखौबा क्षमा होनो हायाखैबा बेखौबो बावलांदो क्षमा होदो गोदो जेरैमोन मोजां समाव बेबायदिनो जादो दिनै जोंखौ बेखौ खावलायदों अब्ला फै जोङो दिनै बेफोरबायदि जानो सेस्था खालामनि आरो जानि दिनैनिफ्राय गोजाम बिसयफोरखौ दिनै जोङो बावगारनि आरो नायथिना बुंदों नाय आङो गोदान खामानि मावदों बियो दानो बेरखाङो नोंसोरो बेखौ सिनायाखोमा होनदों जोंखौ सोंदों नाय आङो दानो गोदान खामानि मावदों मा खामानि बेलाय बे गोदान खामानियानो बेनो जाहैबाय इसोरा गोदान बोसोरखौ दिनै जोंनो होबाय बेयो दिनै बेरखांदों बे इसोरा गोदान खामानि मावामोनब्ला बे इसोरा अनामोनब्ला गोजाम बोसोरावनो जोङो थैनानै थांगौमोन गोमागौमोन जोंनि गथ' गथाया जोंनि बिमा बिफाया जोंनि सोरबा सासे आंगोआ गोमागौमोन मा थैनानै थांगौमोन नाथाय बियो दानो बेरखाङो दिनै बेनो जोंनि जाथि बंस' न'खर जोंनि मण्डली जोंनि समाज जोंनि उसुं खाथिनि मानसि बयबो गाहामैनो दङ इसोरा बेखौ होनदों आरोखि आरो बुंबावदों गाहायनि सिरियाव नोंसोर बेखौ सिनायाखोमा आङो मारु गोरान फोथारावबो लामा बानायगोन आरो गोरान हागुङाव दैमाफोर बोहैहोगोन होनबावदों बिथाङा थांनाय बोसोरावहाय आंखौ होनदों ओइ सा गावनो फन हरनानै होनदों आङो देग्लायनि बोसोराव माब्लाबाबो बिदि जाथारलालै होननानै बुंबाय आरोखि आङो देग्लाय ओरैबायदि मोजां थागोन आङो जालाबो लोंलाबो बा आङो मानसिफोरजों बिदि खामानि मावफालाबो थ' बिदिनो थाङै थांनानै मास मोननै मोनथामल' थांदों आरो बिनि उनावनो एखे महराव फैफिनबाय बिथाङा थ' बेबायदि जादों आरोखि नै बेफोरबायदि जायो जोंनि जिबनाव बेनिखायनो आङो दिनै बे उदाहरणखौ मानो लाबोदों जेन' नोंसिनि जिबनाव जोंनि जिबनाव बेबायदि जाया थ' बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों आङो दिनै बेखौनो खावलायदों आरो जोङो गोख्रैनो थांनो बे समावहाय आङो फै जोङो नाम्बार 2 पइन्टआव जोङो फैनि गड्स प्लान इसोरनि उद्देश्य जों बेयाव फैनि बे गोदान बोसोरावबो इसोरहा जिसु ख्रिस्ट'आ जोंनि सायाव नोंथांनि सायाव नोंथांनि न'खरनि सायाव नोंथांनि सायाव नोंथांनि मण्डलीफोराव बा बे मण्डलीयाव मोनसे गोदान उद्देश्य दं थांखि दं आरो अनजाग्राफोर बे थांखिखौ सोरबादि मानसिया मिथिनो हायो मिथिगौ ना जायहा इसोरजों जिउजों बिराद सोमोन्दो दङ बिथाङासो मिथिगोन आंनि सायाव बे मा उद्देश्य दं बे गोदान बोसोराव मा थांखि दङ आंनि सायाव जों फै मोनदांनि जोंनि बिमाफोरखौ खावलायबाय आं जोंनि बिफाफोरखौ खावलायबाय आं What is God's plans upon me or on me आंनि सायाव इसोरनि उद्देश्य मा जों एसे सिन्था खालामनि आरोखि मा उद्देश्य दङ बाइबेलाव लिरदों इसोरहा बा इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जोंनि खानाय दोंफ्रोमखौबो हिसाब दङ मिथिगौ होमब्ला मानो उद्देश्य गैया जानो नोंथांनि थाखाय जोंनि थाखाय नोंथांनि गथ' गथायनि थाखाय नोंथांनि न'खरनि थाखाय नोंथांनि जिबननि थाखाय बे मण्डलीनि थाखाय इसोरहा निश्चय मोनसे उद्देश्य दङ बे गोदान बोसोराव थ' जोङो बे समाव मोनसे बाइबेल सिरि जोङो फरायनानै जोङो नायनि थ' बेखौ मोननो हागोन आं फरायनि मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा
खालामनायखौ आङो मिथिगौ। बेनो फोरबोनि होनाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो, सैहोनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन। आमेन। हामबायसै थारैनोसिम। अब्ला जोङो बे समाव मोनसे गोदान जे इसोरनि उद्देश्य, जे इसोरनि थांखि दङ, बेखौ जोङो गोथार बाइबेलनिफ्राय मिथिनो मोनबावबाय। इसोरहा बेबायदि उद्देश्य दङनो नोंथांनि थाखाय, नोंथांनि न'खरनि थाखाय, नोंथांनि गथ' गथायनि थाखाय, नोंथांनि जिबननि थाखाय, नोंसोरनि बे मण्डलीनि थाखाय बे मोनसे उद्देश्य दंनो। आरो बे उद्देश्य, बे प्लान, बे थांखिया सैहोनायनि थाखाय नङानो, सुखनि थाखायसो, सैहोनायनि थाखाय नङानो, मोजांनि थाखायसो दिनै बे उद्देश्यआ दिनै दङ। इसोरहा दिनै जोंनि सायाव दिनै बेबायदि दिनै उद्देश्य दङ। दिनै बाइबेला दिनै जोंनो गाहामथारैनो दिनै बेखौ जोंनो खोन्थानानै होबाय आरो फोरमायनानै होबाय। बेनिखायनो फै जों इसोरनि उद्देश्यआवहाय जोङो माबादि इसोरनि उद्देश्यखौ मोननो हागोन बा मोनदांगोन, जोङो बेखौ गाहामथारै जोङो मिथिनानै जोङो लानि अनजाग्राफोर। थ' बे समावहाय जोङो आरो मिथिबावनि जे इसोरनि जेनाखि उद्देश्यआ माब्लाबाबो रावखौबो बे आद्रि जाजानो बियो दिनै लुबैया। बे इसोर, बे जिसु ख्रिस्ट'आ। नाथाय जोंनि गोबां समावनो जोङो गावखौनो जोङो दुखु मोनो। जोंनि मावनाय दांनायजों इसोरनि उद्देश्यनिफ्राय जोङो गोजानाव दिनै जोङो थानो गोनां जायो। जोंनि साल सलनफोरजों, इसोरनाव थिग नङैफोरजों ना, इसोरजों हामजाजायै बेबहारफोरजों इसोरहादे जोंनि सायाव उद्देश्य दंमोन। बे गोदान बोसोराव इसोरहादे जोंनि न'खराव, जोंनि गथ' गथायनि सायाव थांखि उद्देश्य दंमोन बे गोदान बोसोराव। नाथाय जोंनि गाज्रि हामजाजायैया बे उद्देश्यनिफ्राय जोंखौ गोजान खालामनानै दोन। दा बेनिखायनो जेसेबांनाखि बेयाव बिमाफोर, बिफाफोर, सेंग्राफोर, सिख्लाफोर दिनै सफैनो हाबाय, आङो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै खावलायदों। फै, इसोरनि जे मोजांनि थाखाय उद्देश्य दङ, जों बेखौ नाजावनो, बे मोजां उद्देश्यखौ मोननो जोङो थाम-थिम जानो, जों इसोरनि बाथ्रा बायदि जोङो थाबायनो जों सेस्था खालाम। गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि जोङो थानो जोङो सेस्था खालाम। बेखौ जोङो मिथिनो नांगोन। थ' जोबनायाव आङो बारा गोबाव बुंला, जोंहा टाइमा 1:30 जाबाय। 1:30 जानायखाय आङो मेसेजखौ बिराद बाथ्राफोर दंमोन ना, बेखौ बुङालाबानो आङो दा मोनसेल' पइन्ट बाथ्रा बुंनानै दिनै गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोननो सानबाय। थ' बे गोदान बोसोराव जोङो माबोरै थांनानै थागोन दे दा? फैदो दाना जों सिन्था खालामदिनि। जों दहाय मोनबाय नाम्बार 1 पइन्ट, फरगेट द फर्मार थिंग्स। फुराना जानाय घटनाफोरखौ बावलांदो। ओमफ्राय इसोरनि गड्स प्लान, बेयाव जोङो फैदो। इसोरनि उद्देश्य दङ, बेखौ जोङो मोननो थाम-थिम जोङो जानि। आरो जोबथा पइन्टआवहाय दिनै बेनो 3 नाम्बाराव, नाम्बार 3 पइन्टआव, हाउ शेल वी लिभ? जोङो माबोरै थांनानै थागोन देग्लायनि बे गोदान बोसोराव? जों सिन्था खालाम। जोंनि जिबनाव आं दहाय एसे गिबियावनो होनबाय, जों मिथिया, बुंनोबो हाया जोंनि जिबनाव मा फैगोन, मा समस्या फैगोन। आंनि न'खराव, आंनि गथ' गथायनि सायाव, सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मिथिनो नांगोन मा समस्या फैगोन जोंनि न'खराव, जोंनि बिमा बिफानि सायाव, जोंनि मण्डलीयाव। जोङो बुंनोबो हाया, मिथिया। नाथाय इसोरनि बाथ्रायाव we can find hope in God's word. नाथाय इसोरनि बाथ्रायाव जों आसा आरो भरसाखौ दिनै जोङो मोननो हायो। आरो इसोरनि बाथ्रायानो बेनो, उद्देश्यआनो बेनो, सुखनि थाखाय, सान्थिनि थाखायसो। थ' बे समाव जोङो फैनिफ्राय सिन्था खालामनि दे, बायनाय जेन' जाया। जोङो बेबायदि बे गोदान बोसोराव जोङो थांनानै थानि। आङो खावलायदों जोबनायाव जोंनि बेयाव थानाय बिमाफोर, बिफाफोर, सेंग्रा सिख्लाफोर, जेसेबांनाखि गागिफोर दङ, जों बेबायदि जों थांनानै थानि इसोरनावहाय। बाइबेला दिनै जोंखौ बेखौसो रिकुवेस्ट खालामदों। गोबांथार समाव नोंथांमोना मिथिगौना, आंनि थाखायबो गुबुना गोबांथार सौथुयो। सौथुयो। आंनि बेबहारनि थाखाय सौथुयो गुबुना। आरो गोबांथार समाव नोंथांनि
मावनाय दांनायनि थाखाय जों सौथुयो गुबुना सौथुयो नोंथांनि बिफानि थाखाय फिसाफ्रा बिमाफ्रा सौथुयो नोंथां बिमानि थाखाय बिफाफ्रा फिसाजो फिसाज्लाफ्रा सौथुयो गोबांथार समाव आरो गोबांथार समाव जों फिसाफोरनि थाखाय जोंनि बिमा बिफाया सौथुनो दोननो गोनां जायो लाजिनांनो दोननो गोनां जायो बेनिखायनो बे गोदान बोसोराव जेसेबांनाखि जिरायदों आङो खावलायो जेराव नोंथांमोननि थाखाय सोरबा बिमायाबो सोरबा बिफायाबो जेराव सौथुआ जों फिसाफोरनि थाखाय जेराव बिमा बिफाया दुखु मोना सौथुआ जोङो बेबायदि दिनै जोङो थांनानै थायो इसोरनियावहाय जोबनायाव आङो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोननो सानबाय जों बेखौ मोननो हागोन हराव थानायखाय आङो दिनै खावलायदों बयखौबो बे गोदान बोसोराव नोंथांनि थांनानै थानायाव रावबो जेन' दुखु मोना रावबो जेन' सौथुआ नोंथांमोना मिथिगौना सौथुयोब्ला माबायदि दुखु मोनो एग्जाम्पल हिसाबै जुदि जोङो नाया हौवाजों थाबायलांनानै थरसे अन्थायाव सौथु हैयोब्ला दोलाबो थै ओंखारो ओरैबायदि सायो गाराय जायो मोदोमनि सौथुनाय बियो बेबायदि आखल बेबहार दङ सौथु होग्रा जेन' जोंनि आखल बेबहारा बे गोदान बोसोराव बेबायदि सौथु होआ आं सौथु होब्लाबो जेन' नोंथांमोना सौथु होआ आं बेखौ दिनै खावलायदों बे मेसेजनि गेजेरजों थ' बे समाव आं फरायनानै खोनासंहोनो सानदों एफेसियासनि 4 बालाबनि 29निफ्राय 30नि सिरिसिम फरायनि जिसुनि मुङै नोंसोरनि खुगानिफ्राय मोनबो गाज्रि बाथ्रा दाउ ओंखारथों नांगौ लुखांनायनि थाखाय गाहाम बाथ्रासो ओंखारथों बियो खोनासंग्राफोरनो दया होनाय बादि प्रेज द लर्ड बे समाव जों बिराद मोजां खोथा खोनाबावबाय जोंनि खुगानिफ्राय बे गोदान बोसोराव बेबायदि ओंखारनो नांगोन बिमाफोर बिफाफोर फिसाफोर जेन' जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफ्रा सोरनिबानि थाखाय मोजां खामानि जायो सोरनिबानि थाखाय सहाय हेल्प मदद जेन' जायो नोंथांनि लोगोनि थाखाय नोंथांनि रावा जेन' सहाय जायो बेबायदिसो दिनै जोङो थांनानै थानो नांगोन आरो 30आव लिरदों आरो नोंसोरो इसोरनि गोथार जिउखौ बिखा दाखांहो बेजों नोंसोरो बायख'जानायनि दिननि थाखाय हांखो बुजाबा बेबायदि जोङो थांनानै थानि जेन' जोङो बे गोदान बोसोराव इसोरनि गोथार जिउखौबो जेन' जोङो दुखु होआ आरो लास्टआव बुंदों 30नियाव नाथाय नोंसोरो गावजों गाव गाहाम आरो अनख'जाज्लाय इसोरा ख्रिस्ट'नियाव नोंसोरनो जेरै निमाहा होदों बेबादिनो गावजों गाव खेमा होज्लाय प्रेज द लर्ड थ' नोंथांमोना बेसेसिम सोलोंदों आं बेखौ मिथिनो मोना दिनैनि गाहाम बाथ्राया नाथाय जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बिराद जोंखौ मोजां रोखोम दिनै साजेसन होदों बुजायदों रिक्वेस्ट खालामदों माबायदि जानांगौनो नाथाय नोंसोर गावजों गाव गाहाम आरो अनख'जाज्लाय बेबायदि जोङो गावजों गाव अनख'जाज्लायनानै जोङो थांनानै थायो बे गोदान बोसोरावबो सोरनिबानि दुखुआव जोङो दुखु जाफानि आंनि मण्डलीनि सोरबा लोगोआ गाबदोंब्ला जोङो गाबफानि आंनि असे लोगोआ निदानाव गोग्लैदोंबा सहाय होनि जोङो बे रोखोम जोङो थांनानै थानि जोंनि मण्डलीयाव जोंनि मिनिस्ट्रियाव जोंनि रायजो जानायाव जोंनि चार्च अफ गड मिनिस्ट्रियाव जों बेबादिनो जों हेफाजाब खालामलाय आरो जोबथा सिरियाव होनदों इसोरा ख्रिस्ट'नियाव नोंसोरनो जेरै निमाहा होदों बेबादिनो गावजों गाव खेमा होज्लाय जुदि जोङो बे गोदान बोसोराव सोरनिबा हेंथा बा आंनि हेंथा सोरबा दुखु होदोंब्ला आंनि हेंथा सोरबा खामानि मावदोंब्ला फै बे गोदान बोसोराव जोङो खेमा होज्लायनानै थांनानै थानि